आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। एसटि स्टुडेन्टफोरनि एनएसपि स्कलारशिपनि रां हाबैनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअ'। दाख्लैबावै एनएसपि स्कलारशिप जाय बिथांमोना पस्ट मेट्रिकआव फरायबाय दं फ्रेश केन्डिडेट नोंथांमोननि रांखौ दाख्लैबावै गभर्नमेन्टआ सोनानै हरबाय, नाथाय गोबां स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै। नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां, नोंथांमोना थाबैनो रांखौ मोननो थांफिनगासिनो दं। मानो होनोब्ला गोबां स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआव राङा फैयाखै। राङा मानि थाखाय फैयाखै, नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन ना हाबला, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि गोनांथार आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला स्टुडेन्टफोरा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदों, रां हाबिनि गोबां कमेन्ट खालामदों आरो गोनो गोथो जाबाय दं, राङा हाबगोन ना हाबला, बेफोरबायदि गोबां प्रब्लेम जादों। जोङो बेनि गासैबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन आरो रां मोननो नोंथाङा मा खामानिखौ मावनानै लानांगोन, इम्पर्टेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बोरै चेक खालामनो, नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायब्ला नोंथाङा रांखौ मोननो हागोन, गोनांथार आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एनएसपि स्कलारशिपनि पेमेन्ट प्रब्लेम जानाया नोंथांमोनाथ' मिथिखायो। आगोलाव डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव रांखौ हरोमोन, नाथाय दा रां सोनायनि सिस्टेमा सोलायबाय। डिबिटि डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै बे रांखौ सोनाय जादों। मानो होनोब्ला गोदान सिस्टेमजों रांखौ सोनाय जादों। आगोलो डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव सोयोमोन। दानिया जाय स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैया, बे स्टुडेन्टफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै। गोबां स्टुडेन्टफोरखौ आङो बुंखाबाय थादोंमोन भिडिअनि जोहै, नोंथांमोना थाबैनो बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक बानायनानै ला। जुदि लिंक बानायनानै लाया, नोंथाङा रांखौ मोननाय नङा। बेफोरबायदि आं नोंथांमोननो आपडेट होखाबाय थादोंमोन। जाय स्टुडेन्टफोरा बानायना लादों, राङा हाबदों आरो खायसेनिया राङा हाबाखै, नैबे डिबिटि प्रब्लेमनि जोहैनो। दानिया जोङो स्टेटासखौ नायनि। नोंथाङा बोरै नायनो, नैबे नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन एनएसपि आरो नैबे नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव क्लिक खालामनो नांगोन। नोंथाङा नैबे पर्टेलनि जोहैनो स्कलारशिपनि गासैबो खामानिखौ नोंथाङा मावनो हायो, बेयाव नायनो हायो। दानिया नोंथाङा नैबेयाव स्टुडेन्ट मोनसे अपसन नुदों, बे स्टुडेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। स्टुडेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नैबे लगिनाव क्लिक खालामनांगोन, प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों एकाडेमिक इयार। नैबे एकाडेमिक इयार जाय बिथांमोना थांनाय 2023-24आव एप्लाइ बानायदों फ्रेश केन्डिडेट, नोंथांमोननि थाखायल' नैबेयो दाख्लैबावै रां सोनाया नैबे एकाडेमिक इयार, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जुदि बेयाव क्लिक खालामनायाव न' रेकर्ड फाउन्ड खोथैदों, अब्ला नोंथाङा बेयाव नायनो हानाय नङा स्टेटासखौ। नैबे नोंथाङा मोननै अपसन नुनो मोनदों, रिनिउवेल आरो फ्रेश। दानिया नोंथाङा नैबे फ्रेशआव क्लिक खालामनो नांगोन। फ्रेश केन्डिडेटफोरनि रांखौसो दाख्लैबावै सोदों गभर्नमेन्टआ। दानिया नैबेयाव एप्लिकेसन आइडियाव जेब्ला नोंथाङा स्कलारशिपखौ एप्लाइ बानायदोंमोन, बेयाव मोनसे एप्लिकेसन आरो नैबे पासवार्ड मोनदोंमोन। नैबेयाव नोंथाङा बहायना होबानो जाबाय एप्लिकेसन आरो पासवार्डखौ, आरो नैबे मोनसे केपचा थागोन, नैबे केपचाखौ नोंथाङा बहायनो नांगोन। नैबे केपचाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै नैबेयाव लगइन खालामनांगोन। जुदि पासवार्ड आरो एप्लिकेसनखौ नोंथाङा बावदों, नैबेयाव फरगट एप्लिकेसन आइडि आरो रिकभार पासवार्डआव नोंथाङा क्लिक खालामनानै बहननानै इजियावनो नोंथाङा लानो हागोन। दानिया आङो नोंथांमोननो स्टेटासखौ जाय बिथांमोननियाव राङा हाबाखै, नोंथांमोना दानिया बेबायदि बहायनानै नोंथाङा चेक खालामनो नांगोन। नैबे लगिनाव क्लिक खालामनानै चेक खालामनांगोन। आं दानिया नोंथांमोननो स्टेटासखौ नायनानै देखायहरनि। दानिया नोंथाङा बेबायदि लगइन जानाय लोगो लोगोनो बेबायदि गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा रां मोननो थाखाय नोंथांनि इनस्टिटिउसन लेभेलाव बेबायदि भेरिफाइ जानांगोन, येस जानांगोन, आरो स्टेट लेभेलाव नडुल अफिसारनि नोंथाङा नैबेयाव नायनांगोन येस जादोंना जायाखै, बेयो येस जानांगोन, आरो नैबेयो एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ, बेयो येस जाथारनांगोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों नैबे मेन प्रब्लेमानो जाहैबाय सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट, बेयाव येसबो गैया, न'बो गैया। नोंथांमोना बेबायदि प्रब्लेम जादोंब्ला नोंथांमोना जेबो जिंगा सिथ'नाङा, नोंथाङा रांखौ 100% मोननो हागोन। मा नोंथांमोननि नैबेयाव मेरिट लिस्टआ जाथ'वाखै, जेब्ला जागोन नैबेयाव येस फैगोन, आरो जायाबा बेयाव न' फैगोन।
नोंथाङा बेबायदि बेयाव अपसन नुनो मोनगोन। दा बेयाव नोंथाङा स्टेटासखौ चेक खालामबाबो बेयाव जेबो अपसन फैया, जास्ट नोंथांमोना बेयाव लांदां जायगा नुगोन। दा नोंथांमोननि मेरिट लिस्टआ जाथ'वाखै, नोंथांमोना साननैसो वेट खालामनांगोन। वेट खालामनानै नोंथाङा नेनांगोन, अब्ला नैबेयाव स्कलारशिप मेरिट लिस्टआव बेयाव येस फैगोन। जाय बिथांमोननियाव येस फैदों बिथांमोना रांखौ मोननो हादों। स्कलारशिपनि रां सोनाया समान जाया, बियो आवगा फिसा जायो, बेनिखायनो नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय। जाय बिथांमोना डाउट जाबाय दं नैबे स्कलारशिप मेरिट लिस्टआ बियो लांदां जायगा जानानै दं, बेयाव न'बो गैया येसबो गैया, नोंथांमोना जेबो जिंगासिनाङा, नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबगोन। जास्ट नोंथांनि बेयाव दा मेरिट लिस्टआ जाथ'वाखै। जेब्ला मेरिट लिस्टआ जागोन नोंथाङा रांखौ मोननो हागोन। जानो हागौ नोंथाङा बिनि थाखायनो डाउट जाबाय दंमोन, बेनिखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लानानै फैबावदों। जास्ट नोंथाङा मोनसेल' खामानि मावनांगोन, नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बियो येस जानानै दं नैबेयाव नोंथाङा बेखौ चेक खालामनांगोन PFMS पर्टेलाव। नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो आङो दानिया नोंथांमोननो देखायनि। नोंथाङा PFMS पर्टेलाव नोंथांनि आधार भेरिफाइआ क्रिएट जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ नायनांगोन। दानिया जों बेखौ बोरै नायनो, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन PFMS। दानिया नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन। आङो बेखौ नोंथांमोननो देखायबोबाय दं, थेवबो गोदान भिउवारफोरनि थाखाय लाबावनाय जादों। नोंथाङा गुगोलाव PFMS खौ नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे पेमेन्ट स्टेटासआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, DBT स्टेटास ट्रेकाराव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव बिदि मोनसे अपसन गेवगोन। दानिया बेयाव बेबायदि मोनसे अपसन गेवदों, नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों केटेगरियाव NSP खौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबे DBT स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। DBT स्टेटासआव नोंथांनि बेनिफिसारिनि भेरिफिकेसना जादोंना जायाखै, नैबेयाव एप्लिकेसन स्कलारशिपनि एप्लिकेसन ID खौ नोंथाङा बहायनांगोन। नैबे केपसाखौ नोंथाङा बहायनानै नैबे बक्सआव होनांगोन आरो नैबेयाव सार्च खालामना होनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि DBT स्टेटासनि आपडेटखौ नोंथाङा नुनो मोनगोन। जुदि नोंथांनि DBT स्टेटासा बेबायदि रिजेक्टेड खोथैदों, अब्ला नोंथाङा नैबे बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक खालामनो नांगोन। नोंथाङा जुदि नैबेयाव रिजेक्टेड नुदों, नैबे स्टेटास अफ बेनिफिसारि बियो DBT स्टेटास बेबायदि रिजेक्टेड जुदि नोंथाङा नुदों, नोंथाङा जुदि दाबो आधार कार्डजों बेंकजों लिंक बानायाखै, नोंथाङा थाबैनो बानायनानै लाबानो जाबाय, दाबो सम दंबावो। जाय बिथांमोननि स्कलारशिपनि मेरिट लिस्टआ लांदां जायगा खोथैदों, बेयाव येसबो खोथायाखै न'बो खोथायाखै, नोंथाङा बेबायदि नैबे बेनिफिसारि नोंथाङा स्टेटासखौ नैबायदि रिजेक्टेड नुदोंब्ला नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामबानो जाबाय, अब्ला नोंथांमोननिया नैबेयाव क्रिएट जागोन। जाय बिथांमोननिया क्रिएट जादों नोंथांमोना बानायनांला, नोंथाङा रांखौ मोनगोन। क्रिएटआ माबायदि जादों आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों स्टेटास अफ बेनिफिसारि बेफोरबायदि आपडेट खोथैदोंब्लाथाय नोंथांनि DBTआ बियो येस जाबाय, नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जाबाय, नोंथाङा जेबो जिंगा सिनांला, नोंथाङा रांखौ मोनगोन। जास्ट नोंथाङा वेट खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।